खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 24 एप्रिल 2020 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव मान मोनगोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियावबो मोजां, देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। हरखाबै मोजां खौरां मोननो हागौ। न'खराव मोजां रंजा खुसिनि दैमु बोहैगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन, गुबुनखौ हेफाजाब होनोबो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, समाजाव मान मोनगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन। फरायसाफोरा दिनै फरायनायाव जोबोर गोसो दुंगोन, गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोजांनाय एबा गगाजों देहाखौ लोरबां मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन, अब्लाबो गोब्राबै मावनांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। खुरमा बाहागिजों मोजां सोमोन्दो थागोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। देहाया मोजाङै थागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, जेनिबो आंखाल जानाय नङा। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। एसेल' मावनायावनो गोबां मुलाम्फा मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। सिंह राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मोजां आरो गोथों साननो रोंनाय नङा। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो थाखाय हाखु दाखु खालामनो नाङा। जेबो गोदान थांखि लाथ'यैआनो मोजां। गुबुनजों बाङाइ बुंनाया गाहाम। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरा मोजां खौरां मोनगोन। सोरबा सुथुरा गाज्रि नोजोर होगोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। फालांगियावबो मोजां नङा होनजायो। गोसो गैयाब्लाबो सोरनोबा रां हावलाद हरनांनो हागौ। फालांगियाव गोदान इनभेस्टमेन्ट खालामनो हागोन। गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय, नङाब्ला गोरोन्थि बुजिगोन। मानिबा जाहोनाव गोसोखौ जोबोर गाज्रि मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनिफ्राय सांग्रां जानाया गाहाम। देहाया मोजां थानाय नङा। गोबां खामानियाव मुखुब थानांनानै देहाखौ जोबोर मेंनाय मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि साननाया जाफुंजोबैयाव गोसोखौ मोजां मोननाय नङा। मावख'आव लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। बहानिफ्रायबा बान्था मोननो हागौ। सोरबा गेदेर सुबुंजों लोगो मोनलायगोन। हरखाबै माबा मोनसे थांखि
लालांनो हागौ। गुबुनजों बाख्नायजागोन, समाजाव मान मोनगोन, देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। वृश्चिक राशि, दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। धनु राशि, दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ थि समाव मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। एसे मावनायावनो गोबां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मकर राशि, दिनैनि साना जोबोर मोजां। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां आरो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। एसेल' मावनायावनो मुलाम्फा बांगोन। देहाया मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। सेंग्रा सिख्लाफोरा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। कुम्भ राशि, दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। आयआ बांगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। न'खराव बिदा फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। गोदान थांखि लानो हागोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोनगोन। मीन राशि, दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां होनजायो। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव आं बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोनहा सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। लोगोसे गावबा गावनि सानसेनि बरादखौ मोनथिनानै लायो। एसेनोसै। गोजोन्थों।